खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BTCनि डिपुटि स्पिकार बा लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारि बिथाङा हरखाबै गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानानै लाबाय। 22 नं दरंगाजुलि बियाबनि MCLA आरो BTC आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारि बिथाङा गावनि खथायावनो गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लाबाय मैयानि सानाव। गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लानायखौ लानानै बयबो दुखु मोननायखौ फोरमायथिनो गोनांदि बिजितगोरा नार्जारि बिथाङा खेबब्रै MCLA देरहासार जानो हादोंमोन। खेबब्रैनि मादाव खेबथामाव BPFनि जानानै बिथाङा MCLA देरहासार जानो हादोंमोन आरो थांनाय BTC बिसायख'थियाव BJPनि जानानै बिथाङा गेलेदोंमोन जेराव बिथाङा MCLA देरहासार जानो हादोंमोन। नाथाय एसेग्राब जाफुंसार जानायनि उनावबो बिथाङा अबथिरायै बा हरखाबै गावनि बेसेन गोसा जिउखौ मैयानि सानाव फोजोबनानै लाबाय। तामुलपुरनि कुमरिकाटायाव थानाय गावनि न'आवनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बिथाङा। मा जाहोननि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लाखो बेनि सोमोन्दै दासिमबो रोखा मिथिनो हानाय जायाखै। नाथाय साननैसोनिफ्रायनो बिथांनि देहाया लोरबाङाव दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथांनि गोथै देहाखौ मोननाय लोगो लोगोनो मुसलपुर देहा फाहामसालियाव पस्टमर्टमनि थाखायबो लांनाय जादों आरो दिनै तामुलपुराव बिथांखौ जोबथा बिदाय होगोन। तामुलपुराव जोबथा बिदाय होनायनि सिगां BTC सेक्रेटारियेटआव फुंनि 11 रिंगायाव बिथांखौ लाबोनाय जागोन। बेनि उनाव फिन तामुलपुराव लांनानै बिथांखौ जोबथा बिदाय होनाय जागोन। नेपालाव हरखाबै गिख्रंथाव दैबाना जायजों थैनायनि सुबुं अनजिमाया 160 नि बांसिन जाबाय आरो गोबाङानो दासिमबो गोमानानै दङ। चाइना तिब्बतनि सिमाजों नांजाबनाय नेपालनि रासुआ जिल्लायाव गिख्रंथाव दैबाना जादों। हरखाबै हाजोनिफ्राय हरखाबै दैजों लोगोसे बरफ अन्थाइ बायदिया नेपालनि रासुआयाव बोहैख्लायबोदों। जाय दैया गिदिर गिदिर बिल्डिं न'निफ्रायबो जौसिनमोन। जायनि जाहोनाव नेपालनि रासुआ जिल्लाजों लोगोसे खाथि खालायाव थानाय ओनसोलफोरनि लामा सामा दालां बिल्डिं हाइड्र' पावार प्रजेक्ट बायदिफोरा दैजों बुखारलांजानो गोनां जादों। बेजों लोगोसे सुबुंफ्राबो खेबसेयैनो बुखारलांजानो गोनां जादों। बे ओनसोलाव थानाय दावबायारि लेबारफोर आरो मावथिफोरा दैजों बुखारलांजाजोबनो गोनां जादों। फ्राय 403 सुबुंफ्रा गोमानानै दङ जायनि मादाव 341आनो गुबुन हादरनि होननानै मिथिनो मोननाय जादों आरो गोमानानै थानाय दावबायारिफोरनि मादाव फ्राय जोंनि भारतनिनो बा बांसिनानो जोंनि भारत हादरनि होननानै मिथिनो मोननाय जादों। दावबायारिफोरा कैलाश हाजो फारसे धोरोमनि थाखाय थांदोंमोन। बेयावनो बे गिख्रंथाव जाथाया हरखाबै जानो मोनदों। फोरमायथिनाय बायदिब्ला भारतनि गोबां सुबुंफ्रा बा गोबां सिबियारिफ्रा गोमानायजों लोगोसे गुबुन गुबुन हादर जेरै US अस्ट्रेलिया कानाडा बायदि हादरनि सुबुंफ्राबो गोमानानै दङ। भारतनिफ्रायनो 133 सुबुंफ्रा गोमानानै दङ जायनि मादाव कलकातानि 32 सुबुंनि मोनसे हानजायाबो गोमानानै दङ होननानै फोरमायथिदों। जाय बिथांमोनहा कैलाश रबार यात्रानि थाखाय बेयाव थांदोंमोन बिथांमोनहा गोमानानै दङ। बिथांमोनजों दासिमबो जेबो जगाजग मोननाय जायाखै होननानै फोरमायथिदों। चाइनानिफ्रायबो गोमानायनि रिपर्ट होदों। चाइनायावबो 265 सुबुंफ्रा गोमानानै दङ होननानै रिपर्ट होदों। तिब्बतनि गयरं ओनसोलाव 265 सुबुङा गोमानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। दैबाना जानायनि उनाव नेपाल हादराव आर्मि पुलिस आरो रैखा खालामग्रा हान्जाया रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों। जायफोर सुबुंफ्रा बिल्डिंनि उखुम सायाव गाखोनानै गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों बिथांमोनखौ हेलिकप्टारनि गेजेरजों रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों। ओजोंहाय भारतनिफ्रायबो मददनि थाखाय आखाइ फोलावदों। नांगौ जानाय मुवा बेसाद जेरै मुलि जानाय लोंनाय बायदि होनानै भारतनिफ्रायबो मददखौ हरदों। गरिब नखरनि फरायसाफोर जायफोर NIT IIT PhD आरो गोजौ थाखोनि गुबुन गुबुन बिथिङाव फरायगासिनो दङ। जायफोर फरायसाफोरा टिउसन फिस होनो हायाखै हस्टेल फिस होनो हायाखै बिथांमोननो BTC सोरखारा दासान्दि राङारि अनसुंथाइखौ होगासिनो दङ। बेनि अनगायैबो गरिब नखरनिफोर जायफोर बेमाराव गोग्लैनानै दङ बिथांमोननोबो देहा फाहामथायनि थाखाय दासान्दि BTC सोरखारा राङारि अनसुंथाइखौ होगासिनो दङ। हाग्रामा महिलारिनि बिथोन बायदियै इउथ BPFनि दैदेनगिरिफ्रा साफानि नखराव थांनानै राङारि अनसुंथाइखौ हैगासिनो दङ। थिग बेबायदिनो भेरगाव बियाबनि सिङाव थानाय आमगुरि गामिनि टिउटास रामसियारिनि न'आव थांनानैबो इउथ BPFनिफ्राय राङारि अनसुंथाइ होदों। BPFनि दैदेनगिरिफ्रा थांनानै 3 लाख रांनि अनसुंथाइखौ होयो। टिउटास रामसियारि बिथाङा सिलचराव BTech
कर्स खालामगासिनो दं नाथाय रांखावरि आंखालनि थाखाय बिथाङा हस्टेल फिसखौ होनो हायाखैमोन आरो बेखौ BTC सरकारनो मिथिहोनायनि उनावनो हाग्रामा महिलारि बिथांनि बिथोन बायदियै इउथ BPFनिफ्राय फैनानै 3 लाख रांखौ गथायफैयो। बेनि अनगायैबो बिनिता डेका मुंनि सासे आइजोआबो लिभार किडनि बेरामजों भुगिनानै थानायखौ लानानै फाहामथाय नांगौनि थाखाय ससियेल मिडियानि गेजेरजों मदद बिदोंमोन। बे लेखायै बिथांनि न'आवबो थांनानै मददखौ होयो इउथ BPFनिफ्राय। इउथ BPFनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि दासिम सा 30नो मददखौ होनाय जाबाय आरो जोंनि आखायाव 100नि बांसिन एप्लिकेशन बा आर'जलाइ दासिमबो दंबावो होननानै फोरमायथियो। बिथांमोननोबो साफानि उनाव साफा बेबायदिनो मददखौ होलांबाय थानाय जागोन होननानै फोरमायथियो। फैगौ 10 बोसोराव मोनफ्रोमबो गरिब नखरनिफ्राय डक्टर इन्जिनियार जाहाथे बानायनो हायो बे थांखिजोंनो फरायसाफोरखौ मदद होनो थाखाय बा फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बेबायदि राङारि अनसुंथाइखौ होगासिनो दं आरो उननि समावबो होलांबाय थागोन बेखौ फोरमायथियो इउथ BPFनिफ्राय। बाक्सानि मसलपुराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव मैयानि सानाव PMB मिटिं जादों जेराव बिथांमोनहा माखासे थांखिफोर लादों। हाग्रामा महिलारिजों लोगोसे BPFनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्राबो बे सावरायलायनायाव बाहागो लादों। हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथियो दि काजलगांव आरो रौता BTC बियाबाव बाइ इलेक्शन बा उफ्रा BTC बिसायख'थि जागोन। काजलगांवआव पानिराम ब्रह्मआ BPFनिफ्राय MCLA महरै देरहासार जानो हादोंमोन आरो रौता बियाबनिफ्राय चरण बर' बिथाङा MCLA महरै देरहासार जानो हादोंमोन नाथाय बिथांमोन सानैयाबो MLA देरहासार जानो हादों। बेनिखायनो काजलगांव आरो रौता BTC बियाबाव फिन बिसायख'थि जागोन होननानै फोरमायथियो। बिसायख'थि आयगनि नेम बायदियै समाय मथे बिसायख'थिया जागोन आरो BPFनि बिजाथियानो बेयाव गसंगोन होननानै फोरमायथियो मानोना पानिराम ब्रह्म आरो चरण बर' बिथांमोन सानैयाबो BPFनिफ्रायनो देरहासार जानो हादोंमोन। बेनिखायनो बे मोननै बियाबाव BPFनिफ्राय बिजाथि गसंगोन बेखौ फोरमायथियो। BTCआव थानाय मोनफ्रोमबो जिल्ला आरो साब डिभिजनाव थानाय लेन्ड एडभाइजारि बर्ड SD बर्ड सेन्ट्रेल सेलेक्शन बर्ड बेफ्राव साफा साफायै BJPनिफ्रायबो मेम्बार थागोन। बेनि सायावबो थांखि लानाय जादों होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। जाखांबायना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि नुखो सिगां मोजां नुदों मोजां नुजोब्बायना सिगांथ' नुवाखैमोन ना नुवाखै आं इसेबो दासो नों दा माबायदि मोनदों मोनदों सानसेयाव दाथ' नुजोब्बायना बेल'सै सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना दानि नोंसिनि महरखौ नुवाखै दा नुबाय मोननैबोथ' नुवामोन ना महरखौ दा नुजोबदों दाथ' मोजां नुबायना ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।